Wow, mula, bilahi, motor, oma bedor. Kumurdu. Ini hurdu sakirin sih, sakir. दै गोजाया गारा फोमोननांगौ नामा? Nubai, नै लोगोफोर, इसिनाव नोंथांमोना मा बुजिदों आं इखो खनथ'ला. Hello लोगोफोर, बुहुत गोबावनि उनाव दिनैसो माने आं केमेरा दांदो, मानो होनबाथाय गायनाय फुनायाव एसे बेस्थ'मोन नालाय. इनिफ्राय लोगोसेनो बिराद खामानि मालायनाव मेचिन भारा सारैनाय, न'आव मेचिन सारनाय, ओरैहाय माने बिरादनो गोबां बिराद माने दिनावनो दिन गोसोआनो सिगांलाय गथ'खौ गोसोम बन्दिदि देरलाय खाथियावनो थाजायै जादों मानसिजों मिथिगोनानो इमान गोसोम इमान गोसोमथ' लिलि खाननै मथा-मथि सप्तासेसो थाङाखै एसे गुफुर जाफिनबावबायसो गायफुबाय थानाय समाव नायनांगौमोन हिनजावखौ बेटे सोर गायबाबो नायनो बायो लामायाव सोरबाफोर लोगो मोनबा सोर हिनजाव इलाय एसे गोसोमलाय आमखिमोन खोमासंहाय होननासो नोंखौ बेफोरबायदिसो होननानै सिनायनानै ओरै नायनानै थांनो मिथिबाय बोथोरनि थाखायसो माबा जादो गोसोम जादो पार्मानेन्ट गोलोमाखै नामा गोसोम जायाखै गोसोम पार्मानेन्ट गोसोम जायाखै बेवहाय लोगोफोर तरायनाया ओरैबायदि गोसोम जादों बेनिफ्राय आंहाबो माने न'आव खामानि जोबखांनानै मालायनाव मेचिन भारा सारहैनानैनो गोसोम जाफाजोबलांदों नै टाइमानो गैया माने दिनैसो केमेरा दांदों होनबाबो जायो ओरैबायदि माने ओमफ्राय माने दिनै जोंहा भागिननि आब'नि फिसाजोनि बार्थडे दं जाहैबाय बे बार्थडेखौ जोंहानाव खुंसिगोन बेनिफ्राय दिनै मा बार्थडे नङा आलासिबो दंफैयो नों बानायलांदो एबार बेनिफ्राय ओंखाम ओंख्रि संनांगो दुब्लियाव थांनांगो ओमफ्राय अखा मोनैनि थाखायनो माने मेचिन सारबाय थानांगो उपायानो गैया माने ओरैबायदि खरान बोथोर जाजोब्बाय उपायानो गैया दाना नायलांबाय थादो बार्थडेआव माबायदि बेनिफ्राय केकआ माबायदि ओमफ्राय जानाय लोंनायाव माबायदि जायो ओमफ्राय जोंहा मादै फैनानै दंफैयो मोननाय हाजिरानि गायनाय फैसादो नै गस्ला गांनै बायना लादो नामा ओमफ्राय दाना हबेयाव बानायदो बार्थडेखौ इनो नोंखि आलासि फैना दंफैयो हबेयाव नै बाहेराव ना न' सिङाव न' सिङाव नै जोंना बार्थडे गैला लोगो माखालाय हराखै न'आव हो बार्थडे हराखै फैथ'वाखै लोगो नेगासिनो नुबाय दिनै माने जोंहा भागिननि बार्थडे ओमफ्राय माबाखौ लाबोनानै फैखाबाय नै केकखौबो इयाव दोनफैखाबाय इहाफोर नामा स्प्रेडबो आंखौ दहाय दै होननानैसो लोंहांदोंमोन बे गुसुद्रायनिसो दोननायखौ लोंनानै थांदों आङो हो केक आनबक्सिं खालामनोसै नामा दे गेब्लेबा थैखाबाय आरो नोङो गेब्लेबानो थैखाबाय माबायदि बबे बा नै गुफुरानोसं स्टाइलारसं माबायदि नाय बोखावग्रो बेसे लानाय गैया हाजारसे दिनै बोखावनाय दामिनि नालायबो हासिया मानो नाफ्ले नाङा गेग्रेबैगोन मानो नाफ्लेनांगौ जाखो दे बोखांदो आंगियाव दोनथारोलै दोनदोने मा बरिया सं बेलेग कालारा बेलेग मोजाङानो जिउमा सरगियार होननो हेपि बार्थडे ओमफ्राय इयाराव बे दङ थारमाने लोगोफोरखौ नेगासिनो न' बोसोर नामा जोंहा न' खाथिनि पान्दे होनग्राखौ माने नेगासिनो आरो पान्देमोनखौ केकआनो आरो नै पान्दे खाथ्रासं गस्लाया हो सोरबायनाय दे जाबाय जाबै गस्ला सोरबायनाय दे गस्ला सोरबायनाय ओमफ्राय धोरोमनालाय फाय सिङाव फाय थौब्रा न' सिङाव बयद' देलायदो माथो पान्दे आब'लाय हो आब'आ लोगोनि बार्थडे नालाय लोगोनि बार्थडे गस्ला गानना फैदो र' पान्देया नै डेन्जार
गिदिरनो लोगो माखा मोनफैनायखायबा रेडियानो जाबाय पान्डेखौ सिखारथारबाय दं आं पान्डेखौ पान्डे नाम teruslah pakra Enjoy kat Pande. Pande happy birthday nurung nara. Kasih happy birthday nani ka fruit nak deh. Wah kasih deh belum buaya. Nih. Belum buaya. 9 years namanya 9 year. Deh. Ada. Makasih kelas-kelas aja begini. Cace. Teh kamu tuh. Happy birthday. Kumur tuh. Dia pandan dulu, pandan san lukis bene. Pandas tu salah deh. Deh. Ah. Ah. Deh. Oh, isi situ. Sini akan. Dia ada, haran kasih makan ada. Depan dia si Mando. Oh. Kasih dulu lah. Seru malah lagi kan? Kasih dulu aja. Amun tuh, legepera. Oke kan ya sebaik. Sana lengan lahar param deh. Dia apa ini yak song? Rana ni dia apa ini? Kayak kan ini apa pada sebenarnya tanah sana lengan ini apa pada kalam deh. Jual. Ya pun roro. Oh, betul itu. Cuma, tani. Apa gitu ya? Abu ini wak song. Unsuri medam tu. Lah, di. Kek. Abu mana ber? Abu satam dong lah. Này khi ra ai mình vừa phơi na đồng phơi này ai ní lê gờ này lại bó kia cả anh đây chocolate happy birthday nang bra em ai khona oh ini nang bra kasih bu ketemu mana apa deh Nuna, betul Nuna. Hah? Jangan siapa? Satu. Orang bodoh, apa? Pandai mencim-cian or, menjangan untuk teling apa? Oh, bah, pandai gebang kena lal deh, aslah, kasar. Mencoba kasih mencoba nak tu benar? Oh, kau sadar orang, sadar. Apa deh? Hah? Kotong mana ya? Kotong lagi ya? Tunggu. Apa dia? Misal? Oh. Satu ini tanda ya? Tanda apa? Ni tanda ya? Harus oleh pantai nak hayal lep tamari. Man azadi nubai pen helainane oंखाम ओंख्रि संगासिनो नै निफ्राय दाबो बेदर मोनसेल'खौनो फोमोननो हायाखैबा बोरै जानो जिबनाव वाव मुला बिलाहि मटर अमा बेदर खजागोन जाया संख्रि आलुफोरा माबायदि बेफोरबायदि संबाय खावबाय थानायखायनो दाबो गुफुर जानो रोङाखैनो इमान मोजां फेन रेव रेव होनानै दोनदोनै मोखाङाव इमान बायदि एकदमबारे माबायाव होग्रासो फेनाबो फांसनफोराव होग्रासो
Danger. Dari apa perfuman? Terasa kaget nih. Katran kade. Menurut sana sih. Oh, tuh gini kenapa tak apa? Hah? Ya, malah menggeli di balai. Tak sedih di balai. Mojang pemen. Beda. Urus saya. Tuh, saleng nih. Puji ada sa. Pogban. 2 घन्टा लाबाय इखिनि बेदरखौ मोननायावनो बिदि हरदो साखि रोंसि साखि दैखौ जायगारा फोमोननांगौ नामा नुबाय नै लोगोफोर इसिनाव नोंथांमोना मा बुजिदों आं इखौ खन्थ'ला खिन्थु आं दासो मानसिदों बिदिनो आरोलै सिदान मावखायो दे हरदो साखिनोसै देन्जार नुखादों मुला लोगोफोर मुलाजो आलुजो अमा बेदर Korea. Nah, sakit keren sih lebar. Bapak jaya. Kita jalan ke bagian itu so. Jadi. Kamu deh. Saya ini baterai ini. Dua kecil. Oh iya. Nangga. Sounds bad. So perfect. Oh, ada. Belum bayar water song dah. Apa dia? Dia dah ada sini puja kalam di sini mana? Pardon, nama torna. Torna rek ngelider ya. Dia mabar. Alasnya kamu nih betul. Oh, biasa deh.